दिनै आसामनि गोदान सरकारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गिबि मन्थ्रि हिसाबै बिथा खालामनानै लोगोसेनो गुबुन गुबुन बिबाननि मन्थ्रिफोरखौ लानानै समायखिरा लाबाय। दा बे बिथिङाव 30 नं सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनिफ्रायबो लरेन्स इस्लारि बिथाङा गोबां भट लानानै देरहासारलांदोंमोन आरो बिथांखौ गोबां समनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो मन्थ्रि बिबान मोनगोन बा केबिनेट मिनिस्टार मोनगोन होननानै आसा खालामबाय थादोंमोन। नाथाय दिनै नुनो मोनबाय बिथां लरेन्स इस्लारि बिथाङा केबिनेट मिनिस्टार मोनाखिसै। दा बे बिथिङाव नोंथाङा 30 नं क'क्राझार समस्तिनि जानानै मा बुंनो सानो? आं गिबियावनो दिनैनि जि मोनसे जारिमिन सान डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि चिफ मिनिस्टार दैदेननायजों लोगोसे दिनै गोबां केबिनेट दैदेनगिरि बिथांमोना दिनै समायखिरा लानाय बे हाबाफारियाव जायफ्रा दिनै केबिनेट हिसाबै सायख'जाबाय आरो जायफ्रा दिनै समायखिरा लाबाय आं बिथांमोनखौ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बिथांमोननो आं गिबियावनो जासिहरग्रोनाय थाबाय। आरो आङो नैथियाव बेखौनो आङो क'क्राझारनि जानानै स्पेसियेलि आङो धन्यबाद माने थेंक्स होनो सानो जे जोंहा इउजि ब्रह्म सार बिथाङाबो केबिनेट हिसाबै UPPL दलनिफ्राय बिथांखौ सायख'नानै बिथाङाबो समायखिरा लानो हाबाय, बिनि थाखाय धन्यबाद बिथांनिसिमबो। दा बाथ्राया बेबायदि जाबाय, आं सासे जिल्लानि सासे जिल्ला इउथनि अर्गानाइजिं सेक्रेटारि हिसाबै आं बेखौनो खावलायनो लुबैयो, जिहेतु जोंनि समस्ति सानजा 30 नं क'क्राझार ST कनस्टिटुएन्सियाव जिहेतु जोंहा सासे डायनामिक जों लिडार मोननो हादोंमोन, जायखौ जों बयबो सिनायो, जायहा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां सम खामानि मावबोदोंमोन गुबुन गुबुन बिबानाव थानानै, आरो बिथाङा मा होनदों फर्मेलिटि सिस्टेम हिसाबैनो UPPL आव जइन जानानै बिथाङा सासे बिजाथि हिसाबै गसंनानै 30 नं बे सानजा क'क्राझारनिफ्राय बिथाङा मोजां माने 20,000निबो बारा बांसिन भट लानानै बिथाङा देरहासारनो हादों। दा बेहाय बै समनिफ्रायनो जेननो नागिरनायनिफ्रायनो बिथाङा सासे BTRनि सासे सिगनेटरि अर्थात सागानगिरि बे हिसाबै बयबो मानसिफ्रा बुंसोलायदोंमोन आरो जोंबो मिथिगौमोन जे दिनै लरेन्स इस्लारि सारखौ जेरैखि जाया MLA पदनिफ्राय देरहानाय लोगो लोगोनो बिथांनो जों केबिनेट होनाय जागोन होननानैबो जों बयबो मिथिगौ। दा बे हिसाबैनो जोङो गोबां जोंनि समस्तिफोराव जों प्रसार खालामबोदोंमोन। जोङो मानसिफोरखौ, रायजो राजाफोरखौ, भटार्स बिथांमोनखौ जोङो खोथा होदोंमोन जे जोंहा 30 बोसोराव सासे जोंनि गेजेराव मन्थ्रि थादोंब्लाबो, प्रमिला रानी ब्रह्मआ बिथाङा मन्थ्रि दङमोनब्लाबो, नाथाय जोंनि समस्तियाव गोबां दुखिया श्रेणिनि रायजो राजाफोरा मोननांगौ मोन्थाइफोरनिफ्राय जानगार जानानै थादोंमोन। नाथाय जों बेखौनो दुखु मोनदों दिनै, आरो बेखौनो आङो सासे बिथांनि समस्तिनि जानानै सासे भटार हिसाबै आङो लरेन्स इस्लारि जानानै आं बेखौनो दुखु मोननाय आं फोरमायनो लुबैदों। जोङो मैयासिम जि मोनसे केबिनेटनि लिस्टआव जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि साराबो दंमोन, नाथाय हरनि समावनो माबायदि प्रब्लेमनि थाखाय बिथांनि नामा दिनै जानगार लांखो, गायब जाखो, जों बेखौसो बुजिनानै जों माने सानब्लाबो सानख'नो हायाखै। नाथाय जाय बेक्तिया दिनै केबिनेटनि नामाव थाखानाय बेक्तिया माब्रै बेबायदि केबिनेटनिफ्राय गोमालांखो? दा आं बेखौनो खावलायनो नागिरदों जोंनि जिखिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंनि UPPL दलनि जाय मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन, आं बिथांमोनखौ खावलायनो लुगैदों जाहाथे नोंथांमोना जेरैखि जाया जाहाथे जोंनि केबिनेट मासिखौ 2निफ्राय जाहाथे 3 खालामनो हायो, आं बेखौसो खावलायदों। जाहाथे बे 2निफ्राय जुदि 3 जुदि जायोब्ला जेरैखि जाया जोंनि लरेन्स इस्लारि सारखौ जाहाथे नोंथांमोना सेकेन्ड जिथु माने केबिनेट बडिनि जिखिनि समायखिरा लानाय हाबाफारि जाबावगोन, जाहाथे बेहाय जोङो लरेन्स इस्लारि सारखौ जाहाथे जोङो बिथांनि नाम आरो बिथांनि समायखिरा लानायखौ जाहाथे जों नुनो मोनो, आं बेखौसो खावलायदों। बेनिखायनो जोंनि UPPL दलनि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे थाबैनो जोंनि मानगोनां गोदानै सायख'जानाय आरो गोदानै समायखिरा लानाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जाहाथे थाबैनो सावरायलायनानै जाहाथे लरेन्स साराबो जे सासे सिगनेटरि, लरेन्स साराबो जे दिनै मा होनदों सासे खामानि मावनो हाथावथाव सासे यं, सासे डायनामिक सासे लिडार, बे हिसाबै जाहाथे बिथांखौ मासि होयो, जायगा होयो, जाहाथे खामानि मावलांनो थाखाय
जोंनि ओनसोलाव गोबां गोग्लैसोनाय ओनसोल जोंहा दिनै गार्जेन गैया जोंहा 2020 नि जि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावबो जों जेननो गोनां जादों आरो जोंहा बे हिसाबै जोंहा गार्जेन गैया जोंहा दिनै जों सानदोंमोन जे दिनै बे 30 नं सानजा क'क्राझाराव जोङो लरेन्स इस्लारि सारखौ MLA हिसाबै देरहासार माने जानाय नुनो मोननानै जों सानदोंमोन जोंनि गेजेराव सासे गार्जेन फैबाय होननानै नाथाय बे गार्जेना गार्जेन हिसाबै खामानि मावनो थाखाय बिथांनो दिनै पावारानो दिनै गैया जादों ओंखायनो आं खावलायदों आं रिकुवेस्ट खालामदों जाहाथे जोंनि ओनसोलाव गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोननानै दं गोबां प्राइमारिफ्रा आंखौ फन खालामदों गोबां जोंनि ब्लकफ्रा फन खालामदों जोंनि गोबां आइजो गांखंफोरनि माखासे मानसिफ्रा जोंखौ फन खालामदों गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ फन खालामदों मा जाखो जोंनि सारा मा जाखो बयनिबो गोसोफ्राव एक्साइटेड मोनसे दुखु मोननाया फोरमायदों दा ओंखायनो आं सानदों जाहाथे परिस्थितिफोरा जाहाथे मोनसे गिदिर मोनसे क्रेडाव जाहाथे फैया प्रब्लेमाव जाहाथे फैया बिनि थाखायनो थाबैनो इनिशिएटिभ लानानै जाहाथे लरेन्स इस्लारि सारखौ जाहाथे केबिनेटनि मासियाव जाहाथे सोस'नो थाखाय आङो गुरैयैनो जोंनि प्रमद बर' सार चिफ आरो लोगोसे जोंनि UPPL दलनि मिरुनि दैदेनगिरि मानगोनां रोंगोरा सार आरो लोगोसे मावथि सार आं बिथां बयखौबो खावलायदों जाहाथे नोंथांमोना जिहेतु नेक्स्ट जि केबिनेटनि दायथ' मोनबावगोन बे दायथ'आव जाहाथे जोंनि बिजाथि मानगोनां लरेन्स इस्लारि सारखौ जाहाथे सोयो आरो बिथांनि नामखौबो जाहाथे लाबोनानै जाहाथे बिथांखौबो खामानि मावनो थाखाय जाहाथे नोंथांमोना सुबिदा आरो सुजुगखौ होयो आं बेखौनो खावलायो आरो आं बेखौनो सानो दिनै जिहेतु जोंनि आसामाव BJP AJP आरो UPPL नि जि मोनथाम जथाय जि मोनसे सरकार जाबाय आरो बे सरकारा जाहाथे अरायसम जाहाथे मोजाङै बे 5 बोसोराव जाहाथे मोजाङैनो सोलिलांनो हाथों जाहाथे जोंनि जेसेबांखिनि BTR नि जि जोंनि इमप्लिमेन्ट खालामनांगौ दङ जोंनि जि BTR एकर्डनि जि दफाफोर दङ जाहाथे बे दफाफोरखौ जाहाथे आखरै जाहाथे खामानि मावफुंलांनो थाखाय जोंनि सिगनेटरि हिसाबै लरेन्स इस्लारि सारखौ जाहाथे नोंथांमोना जेरैखि जाया जाहाथे केबिनेटनि जाहाथे स्कप होनानै सुबिदा होनानै जाहाथे खामानि मावलांनो थाखाय सुबिदा होयो आं बेखौनो आपिल खालामबाय आरो रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आंबो दुखु मोनदों दा ओंखायनो बिनि सायाव आं आसा खालामबाय जाहाथे जोंनि पार्टिया जोंनि UPPL पार्टिया आरो जोंनि चिफ प्रमद बर' सारा जाहाथे बिनि सायाव मोजां मोनसे सिन्ताधारानि गेजेरजों डिसिसन लानानै जाहाथे थाबैनो जोङो बिनि रिजाल्टखौ मोनगोन होननानै आं बे रिजाल्टखौ नेनानै थाबाय आरो आं बेखौनो सासे भटार हिसाबै आरो सासे UPPL नि जिल्लानि दैदेनगिरि हिसाबै आं बेखौनो आंनिफ्राय आं खावलायनाय थाबाय गोजोन्थों